उदालगुरिनि मोनसे पार्लार होग्रा पार्लारजों लोगोसेनो बिथांमोना बिराद कन्टेक्ट दं जेराव देहा फाननायजों इनभल्भ खौरांखौ होनो थांगासिनो दं बिनि सिगां नैबे जोबोद इन्टारेस्टिंबो जायफ्रा नायजोबो मोजांबो मोनगोन गोदैयैनो खुनु पार्टिखौ लानानै सार्थ गैयालासे नैबे मोजां भिडिअ नायग्रोदो आङो खुलुमनाय जासिहरदों दिनै आं नोंथांमोननि गेजेराव बा नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों रायजोनो मोनसे आलादा खोथा मोनथिहोनो नागिरदों जाय खोथाखौ गोबां रायजो राजाया मोनथियाबो जानो हागौ आरो गोबाङा मोनथिबो जानो हागौ दा गोरोन्थिफोर जायोबा नोंथांमोना आंखौ निमाहा खालामगोन बेनो जाहैबाय मानगोनां हाग्रामा महिलारि बिथां इउजि ब्रह्म बिथां मिनिस्वर सार बिथां आरो जोबनायाव उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथांनि सोमोन्दै आङो बुंगोन जे नोंथांमोना बिथांमोन साब्रै व्यक्तिखौ सोरखौबा राजनितिनि दैदेनगिरि सोरखौबा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि सोरखौबा एमपि सोरखौबा सीएम होननानैल' मिथियो नाथाय बिथांमोना मोजां मोजां मेथाइ लिरगिरिबो सासे व्यक्तिमोन दा मा मेथाइ लिरदों आं दसे उनाव बुंगोन दा गिबियावनो आं बुंनो नागिरदों हाग्रामा महिलारिया मा मेथाइ लिरदोंमोन बिथांनि मेथाइ लिरनाया मा आं दिनै नोंथांमोननि सायाव बुंनो नागिरदों गिबियावनो आं बे मेथाइखौ नोंथांमोननि सिगाङाव आं खननो नागिरदों आरो बे मेथाइखौ लिरनायाव दावराव देख्रेब सार आरो फुंखा महिलारि सार बिथांमोना हेफाजाब होदोंमोन होनना आं मिथिगौ आरो मेथाइया माबायदि जानांगौ निस्सय हाग्रामा महिलारिया लिरनायाव बे मेथाइखौ बुंदोंमोन दा मेथाइया ओरैबायदि जों बयबो बुङो गावखौ बर' खुगायावल' बर' बुंनानै लायो बे मेथाइखौ हाग्रामा महिलारिया लिरनाय दै दा बे मेथाइखौ मानो लिरदों बिनि मेथाइनि गुबै ओंथिया मा बिथाङा मेथाइखौ खोनासंबा नोंथाङा हमनो हागोन बर'खौ लिरदो बर'खौ फरायदो बर'खौ बुहुमनि बिखायाव मिथिसार होनो थाखाय नोंथांमोना बर'खौ लिरदो फरायदो होननानै बुंदों आं बेखौ ओरैबायदि साननानै लादों बिथांमोना बै समाव जातिनि सेन्टिमेन्ट थानायखाय जातिनि सिन्ता थानायखाय गोसो गोरबोनिफ्राय फैनाय मोनसे रावा मेथाइनि महर मोनदों होननानै आं सानो नेक्स्टआव मानगोनां इउजि ब्रह्म सार बिथांखौबो नोंथांमोना सासे बारग' एमपि होननानैल' मिथियो जानो हागौ बा दानि केबिनेट मिनिस्टारल' होननानै नोंथांमोना मिथियो जानो हागौ बा आगोलनि आबसुनि आफादगिरि बा दैदेनगिरि होनना मिथियो नाथाय बिथाङाबो जे मोनसे जातिखौ लानानै मोनसे मेथाइ लिरलांदों बे मेथाइखौ आं नोंथांमोननि सिगाङाव आं खनना होनो नागिरदों बेनो जाहैबाय बे मेथाइखौ खनदों आदा फेमास सिंगार जोंनि बर'निनो गौतम ब्रह्म बिथाङा गोरोन्थि जायोब्ला जेन नोंथांमोना आंखौ निमाहा खालामो दङमोन आंहा मोनसे सिमां जिउनि दङमोन आंहा मोनसे सिमां जिउनि नै अनजालि नोंनो फोरमायलांनांगौनि नुदोंमोन आं मोनसे सिमां गंसे अख्रां नागिरनायनि फेदेरनो फोलावनो गोदै राव बिमानि रावखौनो लानानै बिथाङाबो लिरदों जोबनायाव रुंसारि मानगोनां उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथांनि डायरियाव बा बिथाङा गावनि डायरियाव लिरलांनाय बे खोथाखौ आं बुंनो नागिरदों आरो बे डायरियाव लिरलांनाय सिरियानो बोरै मेथाइनि महर मोनखो दावराव देख्रेब सार आरो जयन्त फुंखा महिलारि बिथांनि नाजानायाव बिथाङा जेब्ला बेमार जादोंमोन बै समाव गावनि जिउखौ मोनथिनानै गाव जे थैसिगोन बेखौ मोनथिनानै डायरियाव मोनसे सिरिखौ लिरदों जाय सिरिखौ बिथांमोना मेथाइनि महर होदों बेनो जाहैबाय आं खनना नागिरदों बे मेथाइखौबो मानगोनां बिग्राय ब्रह्म आदाया खनदों खोनासंनि नै अबंलावरि नै अबंलावरि आं थांनानै थानो लुबैयो जिउ सानसुथि समावनो अबथिरा आं दानो थैनो लुबैया बिथाङा जानो हागौ गाव थैसिगोनखौ मोनथिनानै इसोरनियाव आरज गाबदों आरो गोलाव दङ लिरनाया नोंथांमोना मेथाइआव खोनासंबा मिथिगोन बिथांनि लिरनायनि गेजेरजों जों मिथियो बिथाङा रायजोनि आरो खामानि मावनो थाखाय इसोरनियाव गावखौ गथायदोंमोन
जे आंखौ अनखांदो आं मावनांगौ खामानि दंबावो होननानै दा बे मेथाइखौहाय बे सिरिखौहाय मेथाइनि महर होदोंमोन दावराव देख्रेब सार आरो जयन्त महिलारि बिथांमोना दा साफ्रोमबो दिनै मेथाइनि गेजेरजों हारिखौ अननायनि मेथाइखौ बिथांमोना लिरबोदों दा बर' रावखौ गोजौआव फोथांनायनि खोथाखौ बिथांमोना बुंबोदों जोंहा दिनै बर' रावा आसामनि आयेन आफादाव हाबबाय बा लिरजाबाय नाथाय बे लिरजानायखौ लानानैबो दिनै जोंनि आसामनि गेजेराव दुखु मोननाय आरो रागा जोंनाय दिनै जोंनि सुथुरफोरखौ जों नुनो मोनदों आयेन आफादाव जोंनि बर' रावा लिरजानाय लोगो लोगोनो सासे मिडियानि दैदेनगिरिया बहुत गाज्रि रोखोमै पस्ट होदोंमोन बे पस्टनि एगेन्स्टआव जोंनि सासे आरो मिडियानि दैदेनगिरिया पस्ट होफिननायाव बिथाङा साननै सानथामनि उनाव दानफिनदों बिब्दिनो जे जोंनि बर' रावा बै समनिफ्रायनो मुगैजादों आरो नै दाखालि आयेन आफादाव सोनायसिमबो जोंनि रावा दिनै मुगैजादों अब्ला बिथांमोननि मेथाइ लिरनायनि गुमुर ओंथिया बै समाव जेरैमोन दा माबायदि जों बेखौ दिनै बिजिरनायनि सम दिनै बिथांमोनखौ जोङो बा आंबो मालाबा मालाबा राजदेगाव थानाय हिसाबै बिथांमोनखौ जों सोंखारियो दुखु होयो रायो गावनि बिफा साननानै गावनि बिदा साननानै मालाबा जों बुंनांगौ जायो आरो बुङाब्ला रायजोआ माब्लाबा मिथिनाय नङा नों आं रावबो बुङाब्ला मोजां ना गाज्रि मा गोरोन्थि जादों मा मावदों रायजोआ मिथिनाय नङा बिनि थाखाय जों माब्लाबा दुखु मोनो गावबो नाथाय बुंनो गोसो जायो आरो बुंनांगौ जायो रायजोनो मिथिहोनांगौ जायो जेखियानो जा दिनै हाग्रामा महिलारियाबो सिपल' नङामोन मेथाइ लिरगिरि इउजि ब्रह्म सार बिथाङाबो दानि मिनिस्टारल' नङा मेथाइ लिरगिरि मिनिस्टार बिथाङाबो दिनै CMल' नङा सासे मेथाइ लिरगिरि आरो गोबां उनावबो फैबावगोन बिथांमोनखौ आं नोंथांमोननि गेजेराव बुंनाय जाबाय आरो आंनि बुंनायाव आंनि सोंखारिनायाव सोरनिबा गोसोआव जुदि दुखु नांदोंब्ला सोरनिबा गोसोआव जुदि सहायनो हायै जादोंब्ला नोंथांमोनखौ आङो खावलायदों जेन निमाहा होयो नोंथांमोननिया गोरोन्थि जायोबा जों बिसारला जानानै जोङो बिफं जानानै रायजोनि जानानै जों नोंथांमोनखौ बुंगोन जेन रायजोआ सैथोखौ जेन मिथियो गोबांखौ आं बुंनो सानाखै माबाफोर जुदि गोरोन्थि जायोब्ला अननानै क्षमा खालामदो गोजोन्थों एसे गोलाव जाबाय खोनाबाय नैबे भिडिअ फैनो थांगासिनो दङ बेसारा हौवाया लांफैबाय एसे फैसा खरस थांदों जानांगौ लकेसन दिहुननानै हरनायाव एसे फैसा नांगौ जायोना बायनांगौ जायो बे लकेसन नायग्राखौहाय थ' नाम्बार मोनबानो काफि नोंनि फन मोनबानो काफि नों अबाव दं हमनो हाखायो लाइभ लकेसनै हमहैनानै लांबाय कन्टेक्टआ बिस्रा दङ सनितपुरनि हिन्जावा ओमफ्रायहाय उदालगुरिनि दा निउस फैनो थांगासिनो दं एक्सन बे आदामोननि एक्सनावनो लाबोनो नाजागोन थाबैनो लाबोनांगोन ना लाबोनाङा लाबोगोन